बिखायानो गावबायब्ला बुंनांगौ माथो दंबावो आंनि खुलुमबाय गासैनिसिमबो खर' गंग्लायै बर' आइजो लिरगिरि गौथुमनि मानगोनां मेममोननि सायाव थांनाय समफोराव जाय फट'खौ लानानै माखासे लाजिनांथाव आखु देखायनाय बायदि जानाय बैफोरनि थाखाय आं दिनै गुरैयै नोंथांमोन गासैनिबो सिगाङाव निमाहा बिनो सानो आरो लोगोसे मानगोनां मेममोननि सिगाङावबो आं निमाहा बिनो सानो लोगोसे बेखौबो खावलायनो गोसो जायो जायफोर आंनि नैबे चेनेलाव थानाय गासैबो माखासे मानि फलोवारफोरा बाहायथावजायै रावफोरजों माखासे लाजि फोनांनाय टाइप रावफोरजों जायफोर कमेन्टफोर बा खोथाफोरखौ कमेन्टनि थ्रुयै फोरमायबाय बिथांमोन गासैनिबो जानानै आंनि फलोवारफोरनि जायफ्रा माखासे बाहायथावजायै गाज्रि सोदोबफोरजों कमेन्ट लिरबाय गासैनिबो जानानै आं नोंथांमोन गेदेरमा मेममोननिसिम निमाहा बियो आरो लोगोसे बेखौबो आं मिजिंथियो आरो खोथा होयो फैगौ समफोराव जेरैबायदि नैबे गोरोन्थिया जायाखै नङा जानानै थांबाय आरो बेफोरनि गेजेरजों गोबांथार माखासे मानि जोंनि बर'फोरनि गेदेरमा सुबुंफोर नोंथांमोन मेममोन माखासे लिरगिरिफोरनि सायाव माखासे लाजिथावना आखु हिसाबै दिन्थिनाय आरो आजावथावजायै आखुफोरजों नोंथांमोन गेदेरमामोनखौ दुखु होबायब्ला आं गोसो गोरबोनिफ्राय हाजासे नोंथांमोन साफ्रोमबो बर' आइजो लिरगिरि गौथुमनि मेममोननिसिम गुरैयै आरज गाबनानै निमाहा बियो लोगोसे मालाबाबो बेबायदि आरो गोरोन्थि जानाय नंला आरो मालाबाबो नोंथांमोन गेदेरमामोननि सायाव आरो आइजोफोरनि सायाव बेबायदि लाजिथावना जाथाय जालायनाय बेबायदि टपिकफोर लाबोनाय जानाय नंला होननानै आं नोंथांमोननो खोथा होयो आसा खालामो नोंथांमोना बे आंनि गुरै आरज गाबनायखौ आजावनानै लागोन।